हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे समाव नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनो सानदों जे बे भिडिअखौ नोंथांमोना गोबां चेनेलनि गेजेरजों मोनथिनोबो मोनखाबाय, जायनि एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोना अलरेडि मोननो हाबाय 7 अक्ट'बराव। दायो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आरोबाव फिन खनसे खालामदों, जाय नोंथांमोना नायाखैमोन एबा बेनि माखासे डिटेल्सखौ मोनाखैमोन एबा नायनाय जायाखैमोन, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय। एबा बे चेनेलाव नोंथांमोना जुदि भिजिट खालामदोंबा नोंथांमोना नायनो हागोन आरो क्लियार मोननो हागोन। बेवहाय माखासे रिजार्भेसनफोरखौबो बेवहाय केलकुलेसन खालामनानै नोंथांमोना दिन्थिनाय जागोन। बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बुजिनानै लानो हागोन। दायो बेहाय एबि आरो इउबि बे कनस्टेबलनि गेजेराव जों सावरायगोन। बेनि हल टटेल एबा गासै टटेलासो बेनि भेकेन्सियासो 5563। बेनि सिङाव गोबां बेहाय बोफ्लेनाय माखासे भेकेन्सिफोर दङ, बेखौ जोङो सावरायगोन एबा बेनि केलकुलेसनखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै लागोन आरोना। बेवहाय 1645 बे पस्टआ जाहैबाय इउबिनि थाखाय, बेनिफ्राय 2300 पस्टआ जाहैबाय एबि कनस्टेबलनि थाखाय। बेनिफ्राय मा होनना बुंदों, 1 पस्ट अफ कनस्टेबल इउबि एन्ड एपिआरनि आन्डाराव बेहाय 1 भेकेन्सि दंबावो आरोना। बेनिफ्राय पे स्केल हिसाबै 14,000 निफ्राय लानानै 60,500 सिम मोनगोन। बेनिफ्राय ग्रेड पे हिसाबै दंबावो 5,600 आरोना। जेखियानो जादोंला नोंथांमोना बेनि माखासे प्रसेस सेलेक्सन आरो बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो डकुमेन्टस, बेनि इम्पर्टेन्स, बेफोरखौबो जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन। बेनिफ्राय जों बेहाय मिथिनानै लाबावनो हायो। बेनिफ्राय जाहैबाय 1 नभेम्बरनि 1 तारिख, बे समाव बियो माने लास्ट डेट जाहैगोन। बेनिफ्राय 15 अक्ट'बरनिफ्रायसो बियो स्टार्टिं जागोन बेनि एप्लिकेसन एबा एप्लाइआ। जाय नोंथांमोना सिगाङाव रेजिस्टार जाखानाय बे फुराना रेजिस्ट्रेसनजों नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आरो मबाइलनि गेजेरजोंबो हायो। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ अलरेडि लाबोगोन। एप्लाइनि प्रसेस एबा मबाइलनि गेजेरजों जा एप्लाइ खालामनो हायो बेनि माखासे स्टेपखौ नोंथांमोननो होनाय जागोन। नोंथांमोना भिजिट खालाम बे चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोना जायफोर गोदानै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना निस्सय क्लियार खालामनानै लानो हागोन। दायो जियानो जादोंला गाहायाव जोङो भिडिअखौ गोबाव खालामला जों नायलांगोन। दिनै बेहाय जोङो एप्लिकेसन हिसाबै बेहाय जेबो फि लानाय जानाय नङा। एबि आरो इउबिनि थाखायबो जोंहा बेहाय गिबियाव जों नायनोसै इउबि कनस्टेबल हिसाबै 1645। बेनिफ्राय जोंहा मा होनना बुंदों, एसटि बेहाय 10% जोंहा रिजार्भेसन दंखायो, जों बेखौबो दिहुननानै नायगोन आरोना 10% हिसाबै। बेनिफ्राय जोङो एसटि जोंनिखौल' नायनोसै। बेनिफ्राय आरोबाव मा दंबावो, बे हल 1645 नि सिङावनो गोबां माने रिजार्भेसन बानायखानाय आरो एससि हिसाबै बे 7% दङ नै, एसटिपि हिसाबै 10% दङ, एसटि हिसाबै 5% दङ। बेहाय गासैबो बुफ्लेनाय फिसा फिसा रिजार्भ दंखायो, रिजार्भेसन दंजोबखायो। बेनि थाखायनो बेहाय इउआरनि माखासे भेकेन्सिया खम जादों आरो देग्लाय। बेनि थाखायनो एसेबाबो थाब जागोन एबा गोब्राब जागोन। नोंथांमोना दानिफ्रायनो मोजाङै प्रेक्टिस खालामखा आरो स्टार्ट खालामदो, जागायदो नोंथांमोना। बेनि थाखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ एलार्ट खालामहरखानाय जायो। दायो जोङो 8% हिसाबै मा होनो, मानि थाखाय रिजार्भेसन, बेयो मिलिटेन्सि इफेक्टेड एरियानि थाखाय। जायफोर नोंथांमोनहा मिलिटेन्सि इफेक्टेड एरियायाव गोलैयो नोंथांमोननि काटअफआ एसेबाबो खमावबो थांगोन आरो नोंथांमोननि थाखाय मा होनो रिजार्भेसना 8% दंखायो आरोना। नायनानै लाबावगोन मा होनो, बेवहाय 2% हिसाबै जोंहा जोंनि बर' जा जोहोलावफोर एबा एक्स एनडिएफबि बिथांमोननि केडारफोरनि थाखाय जोंहा बेवहाय रिजार्भेसन दङ 2% हिसाबै। माने एबिआव बिथांमोना फ्रेश केन्डिडेट हिसाबै, माने एबि कनस्टेबलाव बिथांमोना फ्रेश केन्डिडेट एबा फ्रि भेकेन्सि हिसाबै एबा फ्रेश केन्डिडेट जायफोरनाखि बिथांमोनहा बेवहाय माखासे रिजार्भेसनफोरखौ होनानै बेसेबां फैगोन, बेवहाय 225.4 भेकेन्सि फैगोन आरो बेहाय जाहैबाय फ्रि केन्डिडेट एबा फ्रेश केन्डिडेटफोरनि थाखाय। बेयाव होजोबनाय जागोन गासैखौबो नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों नुनो मोनगोन एबा स्क्रिनाव होनाय जागोन। दायो बेवहाय जोङो खुगाजों सावरायदिनि। बेनिफ्राय इउबिनि जोङो एक्स एनडिएफबि जोहोलाव बिथांमोननि थाखाय बेसेबां भेकेन्सि फैगोन जों बेखौ नायगोन। एबिआव 46 फैखाबाय, एबिआव जोंहा बेसेबां फैगोन जों बेखौबो नायगोन। इउबिआव एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय 32 फैगोन जोंहा 32.9 भेकेन्सि।
32.9 भेकेन्सि इउबिआव एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय जोहोलावफोर बेवहाय गासैबो स्टेप बाय स्टेप बेवहाय रिजार्भेसन रानखानाय दंखायो 1%आ जाहैबाय स्पर्ट्स पार्सन जायफोरा एनसिसिफोर दङ एबा माखासे गेमफोर दङ बिथांमोना नेसनेल स्टेट जायफोर बिथांमोना गेलेयो बिथांमोननि थाखाय एक्सट्रा 1% दंखायो बेनिफ्राय आरोबाव प्लास एनसिसि बिथांमोना दङब्ला बिथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जागोन लोगोसे आरोबाव क्वालिफिकेसन हिसाबै बिथांमोना जाय माने फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन बेफोरबायदि मोजां मार्क दङ बिथांमोननि थाखाय 2 मार्क्स 3 मार्क्स बेनिफ्राय 5 मार्क्स बेफोरबायदि थागोन आरोना जों बेफोरखौ गाहायाव नायलांनोसै फारि नोंथांमोनाबो बेहाय गासैबो माखासे पार्सेन्ट दिहुननानै नायनो हायो जोङो 35 डिस्ट्रिक्टजों भेकेन्सिखौ एबा फ्रि भेकेन्सिखौ जोङो बेहाय राननानै नायोब्ला जों मोननो हायो फ्रि भेकेन्सिखौ जों बेहाय मा खालामनो हायो जेरै फ्रि भेकेन्सि एबि हिसाबै फ्रि भेकेन्सिखौ जों बेसेबां मोनदों पार्सेन्ट एनडिएफबिफोरनिखौ दानख'नानै जों बेवहाय मा मोनहैदों 225.4 मोनदोंना बे 225.4 खौ नोंथांमोना 35 जों डिभाइड खालामनानै रानदो आरोना अब्लानो जों बेहाय मोननो हायो डिस्ट्रिक्ट हिसाबै बेसेबां भेकेन्सि मोनगोन आरो बेहाय जोंहा मोनसे खोथा दङ एसटि हिसाबै बबे डिस्ट्रिक्टआव एबा बबे पिएसनि आन्दाराव बेसेबां एसटिफोर दङ बे एसटिआ गोबां दङब्ला बिनि आन्दाराव खादबा गोजौ थांगोन आरो जेराव एसटिआ खम दङ बेनि खादबा खम थांगोन आरो लोगोफोर बेहाय बिनि पपुलेसना जाहैगोन 2011 बेनि माखासे सेन्सास एबा बिनि पपुलेसनखौ लानानै जागोन आरो लोगोफोर बेहाय बेसेबां एसटि दङ बेखौ लानानै जागोन आरो बेनिफ्राय दायो गोबां एसटिफोरबो बांबाय जेनेबा दायो एलिजिबिलिटि क्राइटेरिया हिसाबै जोङो बेहाय नायगोन बेहाय एबि इउबिनि थाखाय एबिआव जाहैबाय 10 पास जाथारनांगोन एबा एसएसएलसि पास जानांगोन एसएसएलसि बेहाय जाहैबाय एबि कनस्टेबलनि थाखाय बेनिफ्राय इउबिनि थाखाय नोंथांमोना मा जानांगोन 12 पास एबा ओइचएस पास जानांगोन आरोना लोगोफोर बेखौ जों मिथिखागौ बयबो दायो एज लिमिट हिसाबै जोंहा एसटिपिआ जोंहा मा दङ 5 इयार्स एगजेमसन दंखायो बेनि थाखायनो 30 इयार्ससिम जोङो आसाम पुलिसखौ खारनो हागोन आसाम बेटेलियनखौ जिखुनु जा नोंथांमोना बेखौ मिथिनानै लाखाबाय बेनिफ्राय जोङो मिनिमाम क्वालिफिकेसन जों बेखौ नै जेराव रायज्लायखांखाबाय दायो जों बेयाव नुनो मोन्दों हाइट हिसाबै एसटिपि हिसाबै हाइटआ जाहैबाय मा होनदों बेवहाय जोङो नुनो मोन्दों 160.2 आरोना एसटिपि आरो एसटि ओइसानो जाया मानो 160.2 सेन्टिमिटार बेनिफ्राय फेमेला जाहैबाय हिन्जावफोरा 152.40 सेन्टिमिटार बेनिफ्राय सेस हिसाबै जोंनिया नैबेसो 80 सेन्टिमिटार बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामनांगोन 85 एबा 5 सेन्टिमिटार नोंथाङा एक्सपेन्ड खालामनो हानांगोन बेनिफ्राय हिन्जाव एबा फेमिलि साइडनिफ्राय बेवहाय जेबो सेसनि जखा लानाय जाया बेनिफ्राय मेडिकेल होननानै बुङोब्ला लोगोफोर मेडिकेला जाहैबाय आइ टेस्ट कालार भिजन एबा डिसटेन्स बेनिफ्राय मा खालामो नोंथांनि नगनि एबा आथिंखौ नायनाय जायो बेखिनियानो बेहाय एसेबां माने स्ट्रिक्ट खालामनाय जाया मेडिकेलाव नोंथांमोनहा मिथिखागौ सिगांनि प्रसेस बादिनो जायफोर आसाम बेटेलियन एबा आसाम पुलिस नोंथांमोना खारजेनगोन एक्स एनडिएफबि बिथांमोननि थाखाय नोंथांमोना क्लियार खालामनानै लानो हागोन जायफोर खारफेराखै एबा थांनो मोननाय जायाखै आरो नोंथांमोननि थाखाय माखासे गोबां एगजेमसन एबा रेहाय मोननो हागोन मेडिकेलावबो आरो नोंथांमोननि सिलेक्सन प्रसेस आरो नोंथांमोननि माखासे खादब बेबो नोंथांमोननि थाखाय खमानो थांगोन आरो नोंथांमोना आं मोनसे एलार्ट खालामनानै हरनो सानदोंदि जाय नोंथांमोनहा क्वालिफिकेसनखौ मबाइलजों एप्लाइ खालामनो थांनानै माबा मोनसे नोंथांमोना अटिपि फैलायनाय एबा आपडेट खालामोबा क्वालिफिकेसन आपडेट खालामग्रोनानै जुदि आद्रा खालामनानै थायोब्ला नोंथांमोना आरोबाव नोंथांमोननि क्वालिफिकेसना आपडेट खालामफिनजानाय जाया बिनि थाखायनो पर्टेलनि सिङाव हाबनानै जानला मोनला जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि आद्रा नोंथांमोना इन्टारफेसखौ बारलाङा जाहाथे नोंथांमोना खालामनोबाथाय फुलि खालामो आरो गासिबो नांगौ डकुमेन्टसफोरखौ लाखानानै एबा फर्मेटखौ बानायखानानैसो नोंथांमोना एप्लाइ खालामो मबाइलनि गेजेरजोंबाबो आरो नोंथांमोना जायफोर सिगाङाव फुराना रेजिस्ट्रेसन दंखायो बिनि गेजेरजों खालामोबा नोंथांमोननि स्टेपा इजि जागोन आरोना दायो जों बेवहाय नायगोन पासपर्ट साइज हिसाबै जोङो पासपर्टआ जाहैबाय जानुवारिनि 1 थारिखनिफ्राय उनाव जानो नांगोन बेनिफ्राय सिगां जानो नाङा आरोना बेखौ बेहाय मेनसन खालामदों बेनिफ्राय जों गाहायाव नायबावनोसै मा होनो बेनि साइजफोरखौ नोंथांमोना मबाइलनि गेजेरजों खालामोबा बेनि माखासे फर्मेटफोरखौ नायखानानै एबा फल' खालामनानै बानायनाया मोजां आरो बेनि फर्मेटखौ सिगांग्रो बानायनानै लानांगोन आरोना
दायो नोंथांमोना फट'नि माखासे रिजोल्युसनखौ बनायनानै लादो। बेयो जाहैबाय फट'नि रिजोल्युसन। बेनिफ्राय मेक्सिमाम फाइल साइजआ जाहैबाय 450 KB बेनिफ्राय खम जानो नांगोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय सिगनेचारनिखौबो नोंथांमोना नायनानै लाखादो। जेब्ला नोंथांमोना मबाइलजों खालामनो गोसो अब्ला इजि जानो हानाय बायदि। बेहाय सिगनेचारनिया रिजोल्युसना जाहैबाय नैबेहाय दङ। बेयो जाहैबाय मा होनदों मेक्सिमाम, बेनिफ्राय नैबे मिनिमाम आरोना 800 × 300 बेयो हाइट, बेयो वेट जाहैबाय। बेनिफ्राय बेनि हाइटआ नैबे वेटआ 3.5, बेयो सिगनेचारनि जाहैबाय। हाइटआ 2.5 सेन्टिमिटार जागोन आरो। बेनिफ्राय खमाव मेक्सिमाम 100 KB आरोना। बेनिफ्राय खमाव जानो नांगोन आरो बेनि फाइल साइजआ। दायो लोगोफोर बेहाय जाहैबाय डकुमेन्ट्स, बेहाय जाहैबाय रिक्वायरमेन्ट जानाय डकुमेन्ट्स। बेहाय मा नांगौ जोङो नोंथांमोना डेट अफ बार्थ दिन्थिनो हानाय बायदियै नोंथांमोना एडमिट नांगोन आरोना। HS पासआनो जा HSLC पासआनो जायो, नोंथांमोना एडमिट होनो नांगोन, मेट्रिकनि एडमिट। बेनिफ्राय HS एबा HSLC एग्जामिनेसननि मोनसे मा बुंदों कनसार्न थानाय मोनसे सार्टिफिकेट नांगोन। बेनिफ्राय मार्कशिट नांगोन। बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआथ' नोंथांमोना नांखागोन। बेनि थाखायनो नोंथांमोना इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड नोंथांमोना अनलाइन खालामाखैबा खालामदो मबाइलनि गेजेरजोंबो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंबो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौ जों बोरै बानायो बेनि स्टेपखौ मोननो हागोन। आरो नोंथांमोना क्वालिफिकेसनखौबो आपडेट खालामनानै लानो हागोन आरो। जायफोर नोंथांमोना एक्सपिरियेन्स दङ, एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा बेवहाय होनांगोन। हम गार्ड दङबा हम गार्ड, बेहायबो नोंथांमोना एक्सट्रा मार्क दंखायो एबा रिजार्भेसन दंखायो। दायो जोङो बेनि एग्जाम एबा सिलेक्सन प्रसेस जों बेखौ नायगोन। बेहाय लोगोफोर भेट एबा फिजिकेलि एफिसियेन्सि टेस्ट हिसाबै 40 मार्क्सनि जागोन। बेवहाय AB आरो UB। दानिया फिमेल केन्डिडेट 60 मार्क्स फर कनस्टेबल AB मेल केन्डिडेट्सफोरनि थाखाय आरोना। बेहाय जों मिथिनो हाबाय मेल केन्डिडेट्सफोरा मा होनो रेस खालामनांगोन 3200 मिटार आरोना। बेहाय कमप्लिट खालामनांगोन 14 मिनिट्स एबा 840 सेकेन्ड्सनि गेजेराव। बेयो अनलि क्वालिफाइडल' जागोन आरो बेनि गेजेराव। बेनिफ्राय लं जाम्प हिसाबै बे खमावनो 335 सेन्टिमिटार लं जाम्प आरो 3 चान्सेस। बेयो लवेस्ट खमावनो बेसेबां हानो नांगोन बेनिफ्रायसो बियो पास जानो हागोन आरो। क्वालिफाइडनि थाखायल' जागोन बियो। बेनिफ्राय जोङो फिमेल हिसाबै जोङो नायगोन आरोना। फिमेलाव जोङो माबायदि मोनगोन, माबायदि जोङो लं जाम्प खालामनांगौ एबा रेस खालामनांगौ, जोङो फिमेलनि हिसाबखौबो जोङो बेवहाय नायजोबगोन। मार्क हिसाबै नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन आरोना। 20 मार्क्सनि जागोन बेहाय 10 मिनिट्सआव नोंथांमोना 20 मार्क्सल' मोननाय जागोन आरो बेवहाय जाहैबाय गासैबो सेकेन्ड वाइज सेकेन्डखौ लाजोबनानै बेहाय मार्कखौ फारि फारि राननाय जादों आरोना। 6:30 सेकेन्डनिफ्राय 6:29 सेकेन्डनि गेजेराव बा हायोब्ला 17.6 मार्क मोननाय जागोन बेफोरबायदि आरोना। आपबो दं दे बेहाय लोगोफोर, सिन आप दङ। नोंथांमोना बाव नायनो हागोन। 20 मार्क्सनि थाखाय बेहाय सिन आप दङ। 20 मार्क बेहाय अनलि फर मेल केन्डिडेट्सनि थाखाय आरोना। जायफोर मा होनना बुंदों AB कनस्टेबलनि थाखायल' आरोना बेयो। बेहाय सिन आप दङ, नोंथांमोना बेहाय नायदो सिन आपआव माबायदि मार्क दङ। बेहाय 4 खनब्रै खालामनो हायोबा खनब्रै 4 सिन आप खालामोबा 10 मार्क मोनगोन। 5 खालामोबा 11 मोनगोन। बेहाय 10 सिन आप खालामोबा बे 16 मार्क मोनगोन आरोना। बेवहाय गासै नोंथांमोना बेफोरबायदि मार्कखौ मोननो हागोन। दायो जोङो मिथिनानै लानो हाबाय गासै 20 मार्क नोंथाङा फुल मोननांगौब्ला 14 बार नोंथाङा सिन आप खालामनांगौ, अब्लासो 20 मार्कखौ फुरा मोननाय जागोन आरोना। फिमेलनि थाखाय रेसआ जाहैबाय 1600 मिटारानो जागोन। बेनिफ्राय 8 मिनिट नोंथांमोना मोननो हागोन आरोना। लं जाम्पआ जाहैबाय 224 सेन्टिमिटार 3 चान्सेस। बे लवेस्टआवनो 3 चान्सेस मोनगोन नोंथांमोना। लवेस्ट 244 सेन्टिमिटार नोंथांमोना बारनांगोन, जायफोर फिमेल केन्डिडेट आरो नोंथांमोननि थाखाय। बाहायबो माखासे गोबां मार्कआ बेफोरबायदि राननाय दंखायो फिमेलफोरनि थाखाय। नोंथांमोना नायदो बेवहाय मा होनना बुंदों 20 मार्क्स मोननांगौब्ला नोंथांमोना मा होनदों 5 मिनिट्स आरोना। बेवहाय 5 मिनिट्स बेनि लेसाव हानांगोन आरोखि। बेनिफ्राय रिटेन टेस्टआ लोगोफोर 100टा कुइसन जागोन आरोना। 100टा कुइसन। बेहाय जाहैबाय 50 मार्क्सनि कुइसना 100टा, बे 50 मार्क्सनि। अब्ला नोंथांमोना मोननैजोंसो माने 1 नाम्बार मोनगोन एबा मोनसेयाव माने मा हाफ नाम्बार आरोना।
हाफ मोनसेयाव हाफ नाम्बार मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय बिनि सिलेबास कभारा जाहैबाय 9 to 10 क्लासनि कभार जागोन आरोना बेहाय नोंथांमोना गासैबो बेहाय नेगेटिभ मार्क गैया बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामदो आरो बिनि एग्जाम प्रसेसा मा जागोन OMR शीट एबा अफलाइन नोंथांमोना पेपाराव लिरनो मोनगोन आरो बिनि माखासे सिलेबास बेखौबो जों बेवहाय नायनानै लानो हायो दायो लोगोफोर बड' लेंगुवेजजोंनो नोंथांमोना लिरनो मोनबावगोन बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो मोजाङै स्टाडि खालामखादो बिनि माखासे कन्टेन्टस एबा सिलेबासफोरा बेनो एलिमेन्टारि एरिथमेटिक जेनेरेल इंलिश ओमफ्राय लजिकेल रिजनिं एन्ड मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय आसाम हिस्ट्रि जिअ'ग्राफि पलिटि इक'नमि जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स बेफोरनोसै आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसोमोन लोगोफोर जोबोर गोलाव जायो बेनि थाखायनो बेखिनियाव